Soंथिनियाव सनामुरा पस्ट अफिसाव सफायजाक बा जोंनि बागै रेशन कार्डनि मुं तानानि होनाय जों माइखौ तीन का ताकफोनोसै माइखौ सारे बागै के तीन माना होनी साव मानखे जों तीन नंगौ थांनाय फाइनल सकताबों मानखा ताबोक जों नगो किफिल दंगायो Sokai kani bike man jakha hui ang sepet lang kana biji. Sokai bike man jakha kani bike man jakha. While I was in the mall, walking around acting brand new.